हाबा जाबाथाय खरसाखौ होथारनोसै एन्थ'नि ब्रादार सिन्था दा खालाम आरो आरडि अफिसियेल ओइ लागाव खौनो गोथार हौवाखौनो लागोन जों बायदि माबाखौहाय लाया माने हाबा जाखोन्दा गावलाय हाबा जादोंना जायाखै नङा होमबा गावबोथ' हाबा जाखानाय सासे गथ' मोनखानाय हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ बयखौबो बे गोदान भिडिअ आंनि गोसो गोरबोजों बरायलायबाय स' लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव बेजों लोगोसे ससे इन्ट्र' भिडिअ नुनानै मा मिन्थिखाबाय जानांगौ नङा होमबा स' लोगोफोर जोंहा सासे प्रकाश ब्रादार इउटुबारा माने हाबानि फैसाखौ बा हाबानि खरसखौ गासिखौबो होजोबगोन जाहैबाय आइदै स' लोगोफोर जोंहा मा होनो प्रकाश ब्रादारनि भिडिअनिफ्रायनो माने स्टार्ट खालामलांसै आरो नङा होमबा दिनैहाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां आङो जोबनायाव फंनैसो नोंथांमोननि गेजेराव मोजाङै माने रिजायना होफिननो सानदों बे भिडिअखौ आरो बेनो आंनि लास्ट भिडिअ जागोन होननानै आं सानो आरोखि स' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायलां बेफोरबायदि जिहं फाहं होलायलायथारनाय दाय नै दानाबा जालायबाय मा बुस्थु जिहं फाहं नोंथांमोना बुजिखाबाय दा सोरजों माजों जादों दसे उनाव बुजायगासिनो र' नों लाया लाया आरो नोंखौलाय सोरथो लानो ना आं लागोन नोंखौ आं लागोन लागाव दानाबा मालाबानो लानायलायसिम थांना दंहैजोबो आसोलफोरा नैबे भिडिअआ एन्थ'नि नार्जारि आरो आरडि अफिसियेल दिपालिनि सायाव जागोन दै नोगोद मिनिखांबाय आं दहाय भिडिअखौ नुनानै बिसिनि हाबा जायोबा जादोलै नोंसोरो हाबानि टटेल खरसाखौ आं होजोबनोसै एन्थ'नि ब्रादार आरो आरडि अफिसियेल अब्ला लोगोफोर जोंहा प्रकाश ब्रादारा मा होनखो नोंथांमोना बेखौ निस्सय नुखाबाय नङा होमबा स' मालाबाबो जाया बेलै ब्रादार बेयो मालाबाबो जानो हाया मानोना बैफोर दा बुंबा दाय जालायगोनलै लोगोफोर मिन्थिबाय ना आङो बुंबा दाय जालायगोन बेखायनो आङो बुंलांदां होननानै सानबाय आरोना मानो होनबा नोंथांमोना ससे बिथांनि भिडिअ नुखाबाय मा होनदों नङा होमबा बैयो जिथुनाखि दिपालिया मा होनदों नोंथांमोना नुखाबाय दिनै आं बैफोरबायदिखौलाय बोरैथो एक्सेप्ट खालामनो नङा होमबा स' लोगोफोर बेनो जोंहा प्रकाश माने हाबानि बिसिबां खरस थाङो बेखौहाय होजोबगोन होननानै बुंखाबाय नङा होमबा जाया बियो जाया बियो मालाबाबो जाया आरोखि ना जास्ट बियो ओरैनो आङो बै भिडिअआवहाय बिथांमोनखौहाय बुंदोंसोमोन नोंथांमोना गोबाङानो बै भिडिअखौ नायाखै आरो गोबां बै सिगांनि भिडिअखौ जाय बिथांमोना नायदोंना बिसोरो माने मिन्थिखादों आङो बैसोर सानैखौबो बुंदोंमोन जे नोंसोरो सानैबो बेबा बेखौ एवथुयो बा बेबा बेखौ बुङो होननानै आङो सानैखौबो बुंखादोंमोन दा बेवहाय नैबे ससेयाव दायो जाय बिथांमोना फैनानै नायदों भिडिअखौहाय नै बिसोरो माने मिन्थियाखै आरोना स' लोगोफोर आङो बै भिडिअखौ फार्स्टआव आं मा भिडिअ हगारनायमोन बै भिडिअखौहाय जोबनायाव स्क्रिनाव होना होगोन बा नोंथांमोना स्क्रिनाव जोबनायाव टाच खालामब्लानो नुगोन आरोखि दा बेवहाय आङो बिथांमोनखौ बुंखादों अलरेडि सानैबो एखे होननानै माने बेबो बेखौ एवथुयो बेबो बेखौ एग्रांहरो बै बांसिन बे माबायानो आरोना बिथांनि हौवा आलि टाइटेला आलि नामा माने बे आलिया एग्रांहरबाय थायो आरोना बे एग्रांहरबाय थानायावनो माने बांसिन दावराव जालांगासिनो आरोखि दिनैयाव बिथांमोना आं आरो गले गले बुंबाय थानांगौ जायो मानो होनबा बिसोर गावस्रालायखाबाय नङा होमबा गावस्रालायनायावहाय आङो बुंदोंसोमोन फिसाला बैहा जेनाखि हौवा एक्स हौवाया फिसाला सासे दङ बेखौ लानानै मोजाङै गोदान संसार दालांदो होननानैसो बुंदोंमोन दा बेवहाय बैनि हौवाया बुंहरबाय आंखौहाय दिपालिजोंलायनो आङो गोसथोलायो दिपालिखौ मोजां मोनोलायनो नैबेयावसो आङो रागा जोंनानै हागथु नोंनि बेफोरबायदि जेनेबा गेसाव गब्लं गोफोन हिनजावखौहाय आं लागोन नामा बैफोरबायदि बुंनायावहाय दिपालिया दुखु मोनबाय दिपालिया माने रागा जोंबाय आरोखि आं बैसोरनि मोजां थाखायसो बुंदों नङा होमबा नोंसोर गावस्रालायखाबाय मानोथो दावराव खालामलायबाय थायो ससियेल मिडियाआव मानोथो फैबाय थायो बा फै ससियेल मिडियाआव फै रावनिबो बिमा बिफानि नङा बयनिबो प्लेटफर्म
दा बेवहाय बिसोरो माने नांलायबाय थानाङा बा एग्रांलायबाय थानाङा बैफोरबायदिसो बुंदोंब्रा आं दा बेवहाय गासिबो माने जेबो बुजिस्रायासै माने बैबो आंखौ होनहरबाय हौवायाबो दिपालियाबो आंखौ होनहरबाय माने सानैजों लोगो जानानैहाय खोथा होखालायनानै नांलायनायफोरबायदिसो खालामफ्लानाय बायदि जाहैबाय आरो दिनैनि दिनाव ससियेल मिडियाआव ओमफ्राय थाङै थुङै ज' आंनाव जमा जाहैबाय नैबेसो आरोखि दा आरो मा होनो आङो खनसेल'सो थु होनानै गारदों ओमफ्राय नोंथांमोना दिपालिनि भिडिअ नुखाबाय दा ओरैबायदि माने खुदै मुजु मुजुनो बेस्रा माने गारमानि मा होनो गारमायानो बेस्रा रानजोबलायदोंदां आन्दासाव ओरैबायदि आं सानबाय थादों आरोखि गारमायानो बेस्रा बे रानजोबबायदां होननानै आं सानदों ओरैबायदि माने गारदों बाबा आं खनसेल'सो बियो खैबार गारखो माने फार्स्ट स्टार्टिंनिफ्राय लानानै जोबजासिम गारहैखादों सयथिबो आरो बियो मा बुंदों माने जोंबायदि बोरायखौहाय गोसथोआनो माने हौवा मोनाब्लाबो लायाब्लाबो थांनानै थानो हायोनो सोरथ' थांनानै थानो हाया होनदों आंथ' नोंखौ बुङाखै हौवा लानाङा बा हौवा लाफिनदो होननानैबोथ' आं बुङाखै नोंस्रा आलदा आलदा जाखाबाय नालाय आलदा आलदा थालायलायदो बिदि होननासो बुंदों आङो आरो नोंसोर लालाया बेखौ जोंहालाय मा दै गांदों नङा होमबा बेफोरबायदिसो जेन'बा आङो बुंदों नोंसोर लालायनो गोसो नोंसोर लालायनोबो हायो बा नोंसोर लालाया बे नोंसिनि खोथा दा बेवहायहाय आंहा नोंथांमोनखौ जेबो बुंनांगौ बैयावहाय आङो बुंखायाखै बा सेंग्रा गोरलैखौनो ला बा सोरबा बोरायखौनो ला होननानैसो आङो जेबो बुङाखै नोंसो बुंदों नोंसो आङो नोंबायदि हौवा बोरायखौहाय लाया बास बेफोरबायदि बुंदों आंथ' नोंखौ लानो होनाखैना फाग्लि गावहानो बुंबाय नङा होमबा गोरलै बा सेंग्राखौनो गोथार हौवाखौनो लागोन जोंबायदि माबाखौहाय लाया माने हाबा जाखोन्दा गावलाय हाबा जादोंना जायाखै नङा होमबा गावबोथ' हाबा जाखानाय सासे गथ' मोनखानाय गाव जेनेबा गावखौनो खोब गोथार होननानै देखायबाय आरो मानसिनि सिगाङाव थोद बिदि जायोलै आरो बेनो आंनि लास्टाव बुंनाय बाथ्राया आरो आं मालाबाबो बिसिनि माबाखौहाय लाबोनाय नंलादां मानोना मा होनो बिसोर जेबो बुजिस्रायासै सानैबो आं बिथांमोनखौ मोजांनि थाखाय बा ससियेल मिडियाआव दावराव खालामनाङा नोंहा नोंनि मोजां कन्टेन्ट लाबो नोंहा नोंनि मोजां कन्टेन्ट लाबो मानोना आङो मा होनो निउस टाइप भिडिअ'सो लाबोबाय थायो दे निउस टाइप भिडिअ बैफोरबायदि भिडिअखौहाय आङो बांसिनानो लाबोआ बा एकदम बुंजाया आरोखि दिनैनि दिनाव आङो बैखौहाय मोजांनि थाखायसो बुंदोंमोन दिनै बिसोरो उल्थासो बुजिस्राबाय सानैबो गाज्रिसो जाहैस्राबाय आरो आं दिपालिखौ नेग्लेक्ट खालामाखैमोन दिपालिखौ थांखिनानै बुङाखैमोन आं थांनाय भिडिअफ्रावबो गोबां बार बुंबाय होनब्लाबो बुजिया मिथिया भिडिअखौनो नायजोबाबालाय बबे घन्टायाव बुजिनो आङो दिपालिनि भिडिअखौ अलरेडि फुल नायजोबदों बियो गावनि फिसायनि बागै फंसेबो बुङाखै आरोखि दिनै आंखौ गावनि फिसायादि बिसिबां गाज्रि एकदम माबा माबि रेन्दिनो फानद्रानो माबा माबि बुंनानै रायो दिनै बियो बैखौहाय जेबो नांजायाखिसै ओमफ्राय आङो हाथु होननानै बै नोंनि हिन्जाव बै गिजि गब्लंखौ आं लागोन नामा होनना बुंनायासो आंहासो दाय स' लोगोफोर आङो माने नेक्स्ट टाइमाव लाबोनाय नंला आरो दिनैनिफ्राय आं बे भिडिअखौ जोब्बाय बेयावनो होननानै सानदों आरो प्रकाश ब्रादार आं बेफोरबायदियाव गैया नमस्कार फाग्ला बोरै बेफोरबायदिखौलाय जोंलाय बोरै लानोब्रा जों बेबायदिखौ समाया मालाय बिस्रा गारखालायनाय नालाय बिसोर लालायलायनो हायोब्रा जोंफोर बेफोरबायदियाव गारलायनाय जेबो जोंहा गैया जों बोरै लानो नङा होमबा स' लोगोफोर बे भिडिअखौ बेयावनो जोब्बाय थेंक इउ सो माच फर वाचिं माय भिडिअ लाभ इउ अल बाय बाय